नोंलाय न'आलाय मैथोआ हा न'आ मैथो नोंलाय न'आ महाय नोंनिया औ बिदि थारलाबायनो नाङा लामायावहाय गारि फैयो मा फैयो बिदिनो लामायाव गोदाव सोराव जिरायलाबायनानै दं नै महायथो न'आलाय नोंनिलाय न'आ महायथो महाय न'आ महाय खानिबुनि बे मानोथो बिदि गोदाव सोराव खालामो मानसिफोरखौलाय दै बारै बबेयाव गामिया बबेहाय दुमब्रुआव फिसायफोर दंना गैया बेंगालराव ओमफ्राय न'खरनि मानसिफोर दंना गैया होद गोदाव सोराव मानसिखौ बिदि खालामोलै दहायनिफ्राय जिरायना थानाय नुबाय आङो ओमफ्राय सुखुवाखिसै आङो न'आव थांबाय ओमफ्राय फैफिनबाय आङो सुखुयैखाय नंबायना लोगोफोर माने उन्दै गथ'बो दं नै मास मोनब्रै मोनबासोबानो जादोंदां गथ'आ ओइ गोदाव सोरावनो थोद ओमफ्राय दा आं सोंबाय हनै माबा बै खानिबुनिनो आंलाय नुफेराखैबो मानसिखौबो सिनायाबो माबा सोरबा बुङो दुमब्रुनि सोरबा बुङो ओइ माबा सेरफांगुरिनो दाबथाम दाब्रै जागासो खोन्थाबाय बबे दाबसेया खारेक्ट जाखो ओमफ्राय नों दा बबावथो थाङा ओरैलाय दा ओरै बहाय थाङा बेंथलाव फैनाया ओमफ्राय नै दाथ' मोनाबायना दालाय माला सहैबावनो नोंलाय सुमलिबारि आयौ एफा गोजान लामा ओमफ्राय ओरै सेरफांगुरियावहाय न' गुबै दङ सेरफांगुरियाव न' गुबै दङ बिदि गोदाव सोराव थानो नाङा मानसि गोलै दङ जायगाखौ मोनथिबाय आङो माबा मानसिया